बहा थांखो नोंना खोमाया बहा थांखो ना खोमाखौ बहाबा दोनखोमाबाय आं गाबज्रिगासिनो खोनादोंना खोनायाखै नोंलाय आंनि नामखौनो बुङाखै ओइसो होनदों आच्छा बरफनि बिबार होनजानो लुगैदों आरोखि आच्छा बारु थाइबानि लारु नोंना मा आखललै आंहा बिथिंजाय इलेक्सननि खर' गरम अफिसाव गोबां खामानि थायो मिथिबाय मा फन हरनानै दावराव खालामबाय थायो अफिसाव मा फन हरनानै आंनि खर'खौ जाबाय थायो नोङो नंनायनि फन हरबाय थागोन साला दाखालि इलेक्सननि मिटिं जाबायलै फनखौ बोरैबा लाउड स्पिकाराव होनानै रिसिभ खालामफ्लांबायलै आंबो खाव रायहरबाय आंखौ दा मानसिफोरा आंखौ नुबानो बेसेरा होननानैसो सानो हिनजावजों एसेबां रायजायो होननानै मा खि मोनजानो अफिसाव फन खालामबाय थायोलै नों आंखौ नोंहा फन थिखोआ नालाय हरो आरोहाय खेबसेसो फन थिखोबा मा जायो मा खेबसेसो फन थिखोबा मा जायो अफिसाव खामानि थायो गोबां मानसि फैयो मिटिं जाबाय थायो बेवहाय नोंनि फनखौ थिखोबाय थानो हागोन नामा आं नोंनि थाखायनो अफिसनि हिनजावफोराबो आंजों रायलायनो गिसै मोजांसो दा नोंखौ रावबो फसायनाय नङा आं अफिसाव हिनजाव गोसो थोनोसो थाङोना नोंबायदि मानसिखौलाय भरोसा खालामनोबो गिलायलाङो आं आरो आं फन थिखोआबाथाय माबारनि एम्बुलेन्स दैथायहरो नों आंहा माबा मोनसे जाबाय थैबाय खोमा सानो आरो आच्छा आं फन थिखोआबा आंखौ थैबाय होननानै सानो नामा औ सानोथ' आरो बिदिब्लाथ' गोबां मानसिफोरानो फन थिखोआलासिनो थायो होमबा गासिखौबो फन थिखोयै मानसिफोरनो एम्बुलेन्स दैथायहरनांगौ जाबाय नोंनि मथेबा जाय फन हरा बिसोरनो गासिनोबो एम्बुलेन्स हरनांगौ जाहैबाय नङा होमबा आंहा मालायखौ मिथियाहाय साला लाजि फोनांजोबबाय नों आंखौ आंहा थैबाय खोमा सानो आरोहाय बिखा ख्लाब मोनो आरो आच्छा आंनि थैनायखौसो नायनो लुगैसोदों खोमा नोङो नङा होमबा माला थैगोन बियो होननानै माथो खेबसेसो नुनायालाय माथो जाखो बिदिसो होनबावबाय नोंनि दिमागानोथ' मा जाखोलै हांग्रिमोनदि टिभि सिरियाल नायै बै भिलेनफोरनि टिभि सिरियालनि एकदम बै गाज्रि पाट लाग्राफोरनि आखला हाबजोबबाय नोंनाव मिथिबायना बे मोगथांसो बियो बेवहाय टिभि सिरियालनि बायदि थैनाय मानसियानो थांखांनानै फैया आरो थैनाय मानसिफ्रा हाजो गोजौनिफ्राय गोलैनानै सोरबा मोनलांबायनो बेनिफ्राय हस्पिटालाव थांबायनो मोखां बेलेग सार्जारि खालामनानै गोदान मानसि जाना फैबायनो बेफोरबायदि जाया मिथिबाय मोगथांसो बियो मोगथांसो खेबसे थैबाथाय थांखांफिना वाइला इसिबां नर्मेलि होनबावदों नों आच्छा गय फाथैयासो माथो जिराय दे जिरायथ' आं साहा फुदुंना लाना फैनि मा दावराव दावसिलै लामायालागै खोनाहैलायदों माथो बुंबावनोब्रा हिनजाव जाथिखौलाय रागाबो जोंथाव मिनिथाव साला दाखालि मा खालामदों मिथिगौना आं फन थिखोआखैलै आंखौ थैबाय साननानै एम्बुलेन्स दैथायहरोब्रा बे हांग्रिमोनदिनि फावा बमरनि सिगाङाव खोन्थाजायालै दानो निउस बानायलायगोन आं निउस बानायबासो नों प्रमोट जाबाय थागोनब्रा नों प्रमोट जाबासो नों देरहागोन बिना प्रमोशननि नों देरहायाब्रा नोंखौ प्रचार खालामाबा सोर फाग्ला फाग्लिया भट होनोलै नोंनो बेबो नंगौ नंनायालाय आच्छा बारु थाइबानि लारु मानो फैदोंमोन नोंसोरलाय माथो नोंनो भट नांगौबालाय जोंनि नांगौथ' आरो नांगौ ओइ हांग्रिमोनदि जौ दंना जौ लानानै फै हे गसाय सानिफ्राय जौ जाहैबाय नामाब्रा माथो आबा मा जाखो जौ गैया आं होमबालाय लानानै फैथां गामिनिफ्राय आच्छा रिजाल्ट खोमानोबा लाजियाखै होमबा नों रिजाल्टखौ आं खोमानो होननानै खोमायाखैना मालाय आंनि पेपारखौ एन्जरा जालांबायनो मा बुंनोब्रा रिजाल्टखौनो एन्जरासो जालांबायनो बेबा पास जागौमोन ना फेल जागौमोनथाय आं मोजाङै लिरखादोंबा आं टप थांगौमोन नाथाय आंनि गासिबो पेपारखौ एन्जरानो जालांजोब्बायबालाय आं मा खालामबावनो आरो फेल जादोंबाबो गबायलै नोंहा दालाय रिजाल्टखौलाय माथो खालामबावगोन नोंनिखौलाय मा खालामनो आरो पास खालामनांसिगोन ना बे एन्जरा जानाया आंनि दाय नङाना गावसिसो दाय दा आंनि पेपारखौलाय मानोथो जानला मोनला जायगायाव दोननांगौ दाना जौआ लायना फैथां आच्छा दे रिजाल्टआबो साला एन्जरासो जानो मोननांगौना बेनि पेपारखौ फेल जाबा एसे धुम्मा पेटा होनो सानदोंमोन आं दे दाबो जेबो नंला जि जाबाय मोजाङानो जाबाय आच्छा मोनसे खोथामोनलै अमा राजा बुं मा खोथा जौ लोंग्राफोरनि थाखाय एसे सुबिदा खालामना होयोबा मोजां जागोन नामा दे बुंलांबाय था आथिखालाव पाउडार ओंखारजोब्बायलै रसना पेकेटआबो पाउडार दङ ओमफ्राय कफि पेकेटआबो पाउडार दं गाइखेराबो पाउडार दं सुपफोराबो पाउडार दंजोबो गासिबो दैयाव गलायबानो लोंनो हायो आरोखि थिग बिदिनो जौनिबो पाउडार थानायमोनब्ला मोजां जागौमोनलै मानो होनोब्ला बथल लानानै गिदिंबाय थानो उसुबिदा जायोना खोथायालाय नंखायबो नङालै आं सैथोखौनो बुंखायोना जौ बथलखौ लानानै गिदिंनो उसुबिदा जायोलै मालाबा पुलिसफोरा नुबाबो उसुबिदा जायो बेनिखायनो जौनि पाउडार थायोबा मोजां जागौमोन आरोखि सिङाव गाननाय बादामालिफोराव एब्रेनानैबाबो लानो हागौमोन आरो जुदि आंनो एग्रिमेन्ट खालामनानै होनो हायो जौनि पाउडार बानायगोन होननानै होमबासो आं नोंनो भट होगोनलै नङाबा भट होनायाव गैथारालै
आच्छा बारु थाइबानि लारु बमरुमायालाय मा दिमानाव फैदों आंनावलाय आं नोंनिफ्राय जेबो हेफाजाब लुबैयालै नैबे बिथाङासो आंखौ लानानै फैफादों नोंनि सिगाङाव जेबो बाथ्रा रायलायजायालै दानो निउस बानायलायगोन आच्छा माबा मोनसे सानगोन दे आंनो भटखौल' होग्रो बेनि सिगां नोङो मा जानो जाबानो जाबाय जौनि पाउडार बानायगोन होनबासो होगोन आं भटखौ दे बानायगोन जायखिजाया नों आंनोल' भट होबानो जाबाय बास जौनि पाउडार दिहुनगोन आं नों मारगौ ना नंगौलै नंगौ दे होमबालाय नेनानै थाबाय टाकटिके मानि एसेबां खुसिहाय फरिखायाव पास जानायनि खुसिब्रा नोंनाथ' रिजाल्टआनो गोमादोंसोमोन ना आंना रिजाल्टआ गोमाबाबो आं पास जायोब्रा माथो नोंनि पेपारखौ एन्जरासो जालांदोंमोन दालाय एन्जर जानाया आंनि गोरोन्थि नङाना बे बर्डनिसो गोरोन्थि दा इउनिभारसिटिनिसो गोरोन्थि दा जियानो जाया मानो पासथ' जागौबायना एडमिसनथ' लानो मोनसिगोन आं सेकेन्ड इयाराव बा मालायसो एन्जर जाख्लाब जानानै मालाय ओरैनो पास जाबाय नोंथ' फेलसो जागौमोन ना मानि फेल जानांगौ जाखोब्रा आं मोजां लिरखादोंमोन नङा माथो नों दुखुसो मोनबाय थादोंमोन फेल जासिगोन होननानै हेक मिसाखौ मा बुंनोब्रा लिरनो बारा हाखायाखैमोन आङो फरायनानै बारा जायाखैना इमान खस्थ' सानसे डिलिभार खालामनानै पेकेजबो रानथिंलाबायनानै बोरै फरायनो हानोब्रा नंगौसो नों फरायनायाव गाथ'खादो गाथ'बाबो जायोलै पास जाबानो जाबाय दाबो नुखाय नारजेट पास जाबाय नै एन्जरासो पास खालामदों नोंखौ एन्जरखौ फुजिदो नों एबारनिफ्राय नंगौबालाय एन्जरखौ फुजिमारनांसिगोन आच्छा बारु थाइबानि लारु नोंसानाव जौ दङना गैयाब्रा दङ मा नों जौ लोंनो नागिरदों नामा आं जौ लोङा न'आवसो बिहरदों आफाया थां लायनानै फैलाय जौ दङबा बथलसे र' थाथ' बथलसे दङना गैयाथाय नाया सोरनोबासो फानहरबायथाय नायनि र' आं थां नाय थां नों जिरायथ' एन्जरा जाख्लाबना आंखौ फरिखायाव पास खालामबाय आंलाय डिग्री सेकेन्ड इयाराव ओरैनो पास जाबाय आंनि बायदि खाफाल रावनावबो गैया एबारनिफ्राय एन्जर जानाया बन्द एन्जरखौनो थिसे फुजिबाय थासिगोन आं एन्जरखौनो भगबान खालामनोसै आं एबारनिफ्राय एमाव राजा फावगालि आंना रिजाल्टआ मोजां जाबायना मोजाङानो जाबाय दे आंथ' बोरैबासो मोनफादोंमोन मिथिगौ ना जेबो नंला बेफोरखौ सानबाय थानांला जि जाबाय मोजाङानो जाबाय आरो खोथायानो दंखायोना जि जायो मोजांनि थाखायनो जायो एन्जरा पेपारखौ जाख्लाबनानै फरिखायाव पास जागौबाय एमाव राजा मोनसे खोथा सोंनि आं नोंनि पेपारखौ जुदि एन्जरा जायामोनब्ला नों पास जागौमोन ना जायामोन एसे दाउट दङलै जानाय नङामोनदां दाबो जेबो नंला दे ओमफ्राय फावगालि बहा फैदोंमोन नोंलाय आंना दुलुर मोननावनो फैदोंमोन एमाव राजाजों फावगालिजों मा मोनदोंहाय बिसोरो माथो बेरे बिमायासो आंलाय खारनायसैलाय अमा फाग्लानि फिसाला बहा खारदों नोंलाय आं खोनायाखै जेबो खोनायाखै र' नोंखौ थांगासिनो आरो नों बे हौवाखौ लोगो हमनोसो फैदों आरो ना बिदि नङा आं दुलुरखौसो लोगो हमनो फैदों दुलुरखौ लोगो हमनो फैदों ना एमाव राजाखौ लोगो हमनो फैदों नों नङा आं दुलुरखौसो लोगो हमनो फैदों एमाव राजायालाय गैया आंखौ नुनानैनो खारबाय बियो जोंहानाव जौ सोलांनो फैदोंमोन नोङो मा फावगालिखौ लिंहरदोंमोन नामा एमाव राजाजों लोगो हमलायोनो नङा माथो आं फावगालिखौनो नुबावाखै दासो फावगालिनि राव खोनादों आं दे जेबो नङा होमबालाय आरो न'आव जल्दि थां खोथा बुंबाबो मानियाना नों फावगालि अमा राजाया मा गियान होदों बेखौ एसे खबर लाहैनि र' दुलुर आं गिनाय मोनबाय आं मा बुंबावनोहाय नोंसोर सानैनि फेमिलिखौ लानानै नोंसाबो बिमा बिफाया हरा बिसाबो लाङा आं जेबो बुंनो रोंलाहाय बेनोथ'हाय मा जाबावगोनथाय आं जेबो बुंना लायाहाय माबा मोनसे बुंबाबो लोगोफोरासो दाय जायो थाङै थुङै लोगोफोरासो दाय जायो बदनाम मोनो बिनिखायनो नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायाव आं मालाबाबो हेफाजाब होला हाबफालाबो दे आंखौ गाज्रि मोननाङा आइम सरि दुलुर जेबो नङा दे हे गसाइ जौ लायनो थांनायालाय मा जाखोब्रा जानोलै बिफां बायदि रोदासो सुखोना माखोब्रा मा जाखो बियो एसे गोबाव नेबाय थानो हालालै जों थांनोसै नामा ओमफ्राय जौनि पाउडार बानायबाथाय खबर होबानो जाबाय आरोखि मा जौखौ लोंलांला होमबा लोंबाय थालालै आंहाबो दखानाव थांनांगौ आच्छा जागोन दे दा आं एमाव बेटाखौ जौखौ नोंनि न'आव थिनहरगोन आं दे आच्छा बारु थाइबानि लारु थांलायदो दे होमबा आं जौजों बेदरजों नोंसानि न'आव थिनहरगोन मिथिबायना सन्थला जागोन दे आइला आइला जामाइला जौ लायनाय एसेबां गोबाव मा जाखो मा जानांगौ जाखो घटना जालायबायना मा जालायखो सोरनि फिसाजोखौ एग्रांना फैलायखो नों माथो मेदाम हाफांसोब्रा अमा राजा नोंनि नोंसालाखौ मोजाङै सामलायना मिथिबाय
आंनि फिसालायालाय मा जालायखोब्रा आच्छा बारु थाइबानि लारु भिडिअखौ गुसुङैबाबो लाबोनाय जाबाय नोंथांमोननि खाथियाव अके लोगोफोर मोनसे फोसावनाय भिडिअखौ लाबोनायानो जायाखै दासान्दि लाबोनो नाजासिगोन एबारनिफ्राय माने एसे लाबोनो नाजागोन माने नाजाबायानो दिनैनिफ्राय स' गुसुङैबाबो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय थासिगोन अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाबोननि एपिसोडआव नोंथांमोनखौ लोगो मोनलायगोन बाय बाय